देरहानानै माबायदि मोनदों? आं गोजोननाय मोनदों। फार्स्टआव बिदि अपरचुनिटिस मोनफेराखैमोन, दा मोनदों नालाय एसे खामानि मावलांनो नाजागोन आङो। आरो बर्थमानथ' आंहा बिदि बारा एक्सपिरियेन्स गैया, दा आदामोनना दं, आदामोननिफ्राय एसे गाइडेन्स लानानै कलेजनि एसे मोजां खामानि मावलांनो नाजागोन आरो बर' हारिनिबो। नोंथाङा मा पस्टआव देरहादों आरो नोंनि मुं आरो थंखौ एसे खोथाबा मोजां जागौमोन। आंनि मुङा लुइस दैमारि आरो आङो जेनेरेल सेक्रेटारि पस्टआव मोनदों आरो आङो मुसलपुर बेलगुरिनि। नोंथाङा देरहानानै गोसोखौ माबायदि मोनदों? आं गोजोननाय मोनदों। दा नोंथाङा मा पस्टआव देरहाखो आरो देरहानानै माबायदि मोनदों? थं आरो मुंफोरखौ एसे खिन्थानानै होदो। आंनि मुङा तिलक गयारि, आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि कमलिकाता एरियानि। ओमफ्राय आं एस ए प्रेसिडेन्ट केन्डिडेटमोन, आं प्रेसिडेन्टआव देरहादों। ओमफ्राय देरनायाथ' बहुत मोजां जादों, मानो होनबा आउट अफ बिटिआर जोंनि कलेजाव मा होनो पिएच कलेजाव जों बर'फ्रा जोंनि हारिखौ देखायनो हादों। बेखौ मोजां नांदों कि जोंनि एबारनि इलेक्सनाव गासिबो मोनथाम जिएस प्रेसिडेन्ट आरो बिपि देरहादों। हयथ' जोंनि बे कलेजाव जोंनि बर'फोरनि स्टुडेन्टखौ बांसिन खाबु लाबोनो हागोन होननानै आसा खालामदों। नोंथाङा माबायदि मोनखो देरहानानै? खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि समनाथि मुसाहारि, आं सिमला उजुवा बर' बाजार जायगानि। आङो एबारनि इलेक्सनाव भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहासार जादों आरो आं गासिबो आदामोननिसिम, जोंनि सिनियर जुनियर गासिबनिफ्रायबो आदामोन फंबायमोन गासिबखौबो आङो थेंक इउ होनो सानो, मानोना बिथांमोना गासिबो जोंखौ देरहानायाव मदद खालामदों। आरो जिहेतु आं एबार फार्स्ट टाइम अपरचुनिटि मोनदों, बेबायदि गेदेर अपरचुनिटि मोनदों, बेखौ आङो मोजाङैनो मावलांनो थाखाय आखायाव लागोन।